बसुमतारीनि चेनेल होननानै बुंथिदों रायजो राजाफ्राहाय बे समाव मा बुंगोन बायद'? कुनु पलिटिकल पार्टीनिनो जानानै बुंनो नाङा कुनु चेनेलफ्रानो बा इउटुब चेनेल इन्टारनेट चेनेलफ्रा मोनसेल' दलनि जानानै खोथा बुंनो नाङा एकपक्षीय जानो नाङा रायजोनि गांनाय उखैनायखौ रायजोनि आबेग बिबेकखौ रायजोनि सुख दुखखौ रायजोनि अभाब अभिजोगखौसो दिन्थिफुंनानै होनो थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा एक्सपेक्ट खालामो सांबादिकफोरनि थाखाय आरो सांबादिकफोरा आं बिश्वास जे बिटिसिनि जेसेबां सांबादिकफोर दङ रायजो राजानि थाखायनो खामानि मावगासिनो दङ बेखौ दावबायसाया बेबादि टारगेट खालामनानै बुंनाया बहुत आनफर्चुनेट। सिगां नुदों DY 365 आरो गुबुन गुबुन मिडियायाव DY 365 মিডিয়া আমাৰ ডিমাকুছিটো সাংঘাতিক ধৰণৰ বিপেবৰ লগত সম্পৰ্ক থকা মিডিয়াৰ মানুহ হয় তেওঁ ময়ো DY 365ত কিন্তু 5 বছৰ কাম কৰিছিলোঁ 2008 চনৰ পৰা 11 চনলৈকে মিডিয়াটো এনেকুৱা হ'ব নালাগে মিডিয়া পাৰ্চন এনেকুৱা যদি হয় তেতিয়াহ'লে এটা অঞ্চলৰ আমি যিটো কয় গণতন্ত্ৰ চতুৰ্থ স্তম্ভ এই চতুৰ্থ স্তম্ভৰ মিনিংটো ক'ত থাকিব আৰু যিসকল ৰিপৰ্টাৰ্ছ আছে বা যিসকল আমাৰ এডিটৰসকল আছে তেখেতসকল অকণমান জাষ্টিফাই কৰাটো ভাল কোনটো নিউজটো পাব্লিচিটি কৰিলে ভাল হ'ব মইতো দেখিছোঁ আমাৰ ইয়াৰ যিখিনি মিডিয়া তেওঁলোকে কেনেকা মানে বদনাম কৰিব পাৰে এনেকুৱা কেইজন মানে চেষ্টাটো কৰি থাকে ঠিক बा सासे इएम दायित्व बबेया लानाय दायित्वबान सासे व्यक्तिनिफ्राय बेबायदि खोथा होननाया आनफर्चुनेट संबाददाताफ्रा कुनु दलनि नङा संबाददाताया रायजोनि जिकुनु सांबादिकानो रायजोनि थाखायसो खामानि मावो बाहाय कुनु पलिटिकल पार्टीनि नङा बे आनफर्चुनेट भेरि भेरि आनफर्चुनेट चिराङावलाय हाग्रामा बायदि दंफां सिखाव मुन बायदि बिबोनां दंफां सिखावनि थुलुंगानायावसो जादों मानोना चिराङाव स्पेसियेलि आंनि एगेन्स्टआव बिपिएफआ नांना दं नालाय बेवहाय खाम्फा मुन आरो हाग्रामाया नांथाबनानै दङ खिन्थु बिथांमोना साक्सेसफुल जानो हाया आरो बायद' रन्जित बसुमतारिया बायद'खौ होनदों बे गन सिखावनि मोनसे अक्ट'बो होदों बिनि बिखय मा होनो दंफां सिखाव होनदों आंखौ फेरेंगाया गावसोरना दंफां सिखाव गावसोर ट्रेक्टर दानहो गावनि एनजिअनि नामाव प्राइभेट लिमिटेड गावसोरनि एनजिअनि नामाव एनजिअफोरखौ थिनै दंफां गावसोर खावगासिनो दं परबतजरानि जेसेबां अफिसाव फरेस्ट अफिसाव बिड अफिसफ्राव जेसेबां दंफां हमजानाय दङ सिज खालामजानाय दङ बेखौबो माबाया फेरेंगाया लाङै फाननानै जागासिनो दङ गावनि पेट इउज खालामनानै गावनि मानसिफोरखौ फाथायहरनानै लानानै थांनानै फाननानै जागासिनो दङ परबतजरानि हालामायाव परबतजरानि फरेस्ट सिङाव थैनाय दंफां गोरानफोरखौ दानै बियो फाननानै जागासिनो दङ दा बे फेरेंगाया जोंनि परबतजरानि सासे आइजोखौसो बियो दंफां सिखाव होननो साहस जाबाय बियो मा खोथा बेलाय फेरेंगाया गावनो दंफां सिखाव बायद' थारैनो बड'लेण्ड रादाबाबो प्रमद बर' सारनि चेनेल होननानै बुंथिदों रायजो राजाफ्रा बे खोथाया बेसेबां सैथो बायद' बेसेबां जों माबा खालामो आंथ' सोर बेलाय बड'लेण्ड रादाबालाय आंथ' सिनाया आं नुफेराखैबो बिसोरनि सांबादिकफ्रा रायजोनि थाखाय खामानि मावदों आं नुफेराखैबो सांबादिक माने रायजोनि थाखाय खामानि मावनाय गतिके बड'लेण्ड रादाब अबेबा बुब्लि बेफोरनि सांबादिकफोरखौथ' आङो नुफेराखै रायजो राजानि